खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गासै मोन 25 बर'नि माहारियारि आफाद आरो धोरोमारि आफादनि जथाय बानजायनायाव मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मनि नब्लाङाव सानसेनि हाबाफारि लानानै आसाम सोरखारा बांसिन सुबुं अनजिमा थानाय एबा फारफ्रोमबो बिथिङाव जौगानाय मोन 6 हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव आसाम नाङैनो मोनसे मेलेमजिबि जथुम लानाय जालाङो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदावआरि बिथांनि मासि लानानै दैदेननाय हाबाफारियाव मेलनि गुबै थांखि आरो नोजोरखौ बुंफोरना होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बे मेहेरगोनां हाबाफारियावनो मोन 17 जिल्लानिफ्राय गासै 1200निबो बांसिन मेलेमजिबि एबा इन्टेलेक्चुएल सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय बर' सानसुमै मेलेमजिबिफोरनि सावरायमेलखौ लानानै दिपेन बर' बिथाङा गावनि पस्टआव लिरदों दि गासै बिथिङाव जौगासारनाय आरो बांसिन सुबुं अनजिमा थानाय मोन 6 हारिनो एसटि थिसननायनि थाखाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रिकमेन्डेशननि सायाव दिनै बर' माहारियारि आफाद धोरोमारि गौथुमफोरजों लोगोसे बर'नि सानसुमै मेलेमजिबिफोरखौ लानानै जोबोद गोथौयै आरो गुवारै सावरायनाय जायो। गासैनिबो मोनसेल' गारां मोन 6 हारिखौ एसटि खालामनायखौ खौसेयै हेंथा खालामनाय, हारिनि थामोनथा रैखाथिखौ लानानै इयुन जोलैनि रैखाथिखौ नोजोर बोनानै हाबा मावनो बयबो थांखि लायो। गामि गामि सांग्रांथि हाबाफारि लानायजों लोगोसे मेलेमजिबि सावरायमेल लानो थांखि आजावो। भारत सोरखारजों सावरायनाय आरो आयेननि मदद लानाय लोगोसे सोमावसारनाय हाबाफारि लानाय बायदि थांखि आजावो। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर अडिट'रियामाव दिनै गासै आसामनि 1200निबो बारा सुबुंफोरनि बाहागो लानायजों खुंफुंनाय जायो। जै बर' हारिनि जै बुहुमनि बर'फोर खौसे जा बेफोरबादि पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों। गोबां समफोरावनो रायजोनि दाब दाब जायगायाव इनायै बुथारनाय, गावनि बिसि एबा फिसाय बुथारनाय जाथाय जानायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो फिन आरोबाव क'क्राझाराव सोमजिदों मोनसे दुखुनांथाव जाथाय। जाय जाथाया क'क्राझार कुलटुंपारायाव जानाय जाथाय। न'खराव बिसि फिसाय दावराव दावसि जाथायनि दायावनो सासे बिसिया फिसायनि आखायाव अबथिरा जिउ खोमानाङो। जेराव अबथिरा फिसायजों बुजाना जिउ गोमानाय आइजोखौ मन्जु मुन्डा होनना सिनायथि मोननाय जादों। उनाव गासै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव जाथायथिलियाव क'क्राझार पुलिसा थांना जिउ गोमानाय आइजोखौ बोखांनो मोननाय जायो आरो पस्टमर्टेम आनजादनि थाखाय क'क्राझाराव लाबोयो। बेराफारसेथिं जाथायनि दायनिगिरि फिसाय खगेन मुन्डाखौ पुलिसा हमना जाथायनि सायाव संदानगासिनो दं होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायथिदों। 37 बोसोरनि उनाव गावनि आंगो गामियाव थासिगोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा गावनि जोनोम गामि 5 नं सवाकपुर गामियाव लुनाय न'आव समाजनि नेमखान्थि बायदि हाबनायजों लोगोसे नखर हिसाबै रायजोआव मुं थिसननो गामिनि आफादगिरि नेहाथारिनो लाइजाम हिसाबै बिथाङा होदों। बोहैथि डिसेम्बर दाननि 12 खालाराव बुंथिगिरि बिथाङा गावनि जोनोम गामियाव लुनाय न'आवनो रायजोनि नेमखान्थि बादियै हाबनो थाखाय थि खालामदों। मख'जाथावदि 1988 मायथाइयाव बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनाय समाव बिथाङाबो गावखौ बावसोमनानै सोमावसारनायाव न'निफ्राय ओंखारनायनि उनाव समाजारि हाबानि थाखाय नखर आरो गामिखौ नागारनानै बायजोआव थानानै सोलिबोदोंमोन। नाथाय दा गावनि जोनोम गामियाव न' लुनायनि उनाव गामियाव थानायनि थांखि लाबाय होनना मिथि मोनदों। बेगम आक्तारा आहमेदनि मुसुखा सावनानै बर' लाइमोनफ्रा खुद्रिखांदों। उदालगुरि टाउनाव माखासे बर' लाइमोनफ्रा बिटिसिनि इएम बेगम आक्तारा आहमेदा बर' माहारियारि आफादफोरनि सायाव गाज्रि खोथा बुंनायनि थाखाय बर' लाइमोनफ्रा बेगम आक्तारा आहमेदनि मुसुखा सावना बेगम आक्तारा आहमेद मुर्दाबाद बर' आफादफोरनि सायाव गाज्रि खोथा आरो बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायै गाज्रि थासारि खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव था बायदि बायदि स्ल'गान होयो आरो मुसुखा सावना हाबाफारि लानानै धरना होयो। लोगोसे रादाब बिबुंथिनि गेजेरजों बर' लाइमोनफ्रा बेगम आक्तारा आहमेदखौ बिटिसिनि बायजोनि सासे सुबुङा बिटिसिनि सासे इएम बिबान लाना बर'फोरनि गेजेराव खौसे गैयै दाङाबाजि खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव थानो खावलायदों। कास्टम बसुमतारिया अजद होनायनि सायाव लखिमपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि सनेतर सोरगियारिनि गोख्रों रावजों फिननाय। बड'लेण्ड सेक्रेटारियेटआव ट्राइबेल फरायसाफ्रा मोन 6 हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव सोमावसारनाय हाबाफारि लानाय समाव फरायसाफोरा
बिटिसि सेक्रेटारिनि सिङाव हाबना गाग्लोबनायाव एबसुआ लोब्बा दं होनना बुंनाय बाथ्रानि सायाव कास्टम बसुमतारिया अजद होनायनि सायाव लखिमपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि सनेतर सोरगियारिया गोख्रों रावजों कास्टम बसुमतारिखौ फिननाय होनानै बुंदों एबसुआ बे गाग्लोबनायाव जेबो लोब्बा गैया। लोगोसे कास्टम बसुमतारिया एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानो खावलायो सनेतर सोरगियारिया। मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायाव मन्त्रि कमिटिया होनाय फोरमायथिखौ सोदांफिननाय जागोन। सोदांनायनि उनावसो रिपर्टखौ मिरु सोरखारनिसिम दैथायहरनाय जागोन। आफादनि रिपर्टआव मथक माहारिया जर'खा सोदांनो खावलायदों। बे बाथ्राखौ बुंदों रुनुस पेगुआ। रबिबाराव गुवाहाटीआव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंनाय बादिब्ला कमिटिनि रिपर्टखौ लानानै मथक हारिनि आफादफोरनि मोनसे सोदांथाय मोननाय जादों। जों बे सोदांनायखौ गनायना लाबाय आरो बे सोदांनायखौ सोसननायनि उनाव जों गिबि मन्त्रि एबा केबिनेट बिथोनखौ मानिनानै रिपर्टखौ दिल्लीसिम दैथायहरनाय जागोन। कमिटिनि रिपर्टखौ मोजां फोरमायनानै बिथाङा बुंनाय बादिब्ला बयबो दाबि दिखाङो आरो गोबाङानो बेफोरखौ हेफाजाब होयोदि नाथाय दासिम बेफोर दाबिफोरखौ माबोरै मावफुंनाय जागोन बेनि जेबो खाबुफोर गैयामोन। गिबि खेबनि थाखाय जों गासिबो दोलोनो फोथायनानै मोनसे महर होदों। सिगाङाव जों दाबिफोरखौ दिल्लीयावल' लांदोंमोन। बिधान सभायाव थांखि दंमोनब्लाबो बिमानि जेबो महर गोहोनाय गैयामोन। दानिया बे फोरमायथिनि फिथाइ महरै जों मोनद' हारिफोरनो एसटि होनायनि थाखाय मोनसे फ्रेमवर्क होदों। बे आउटलाइन एबा फ्रेमवर्कखौ दिल्लीयाव गथायनाय जागोन होनना मन्त्रि रुनुस पेगु बिथाङा फोरमायथिदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मासि सामलायनायाव रबिबारखालि दिसपुरनि लक सेवा भवनाव हादोरसा सोरखारनि सप्तायारि केबिनेट जथुम्माया जानानै थाङो। केबिनेट जथुम्मायाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादोंमोन। केबिनेटनि थिरांथाफोरनि सोमोन्दै गिबि मन्त्रिया बुङोदि जों सिलचरनि दलु टि इस्टेटआव ग्रीनफिल्ड बिरखं गाथोन लुफुंनो थाखाय भारत सोरखारखौ खावलायदों। बेबादिनो भारतनि बिरखं गाथोन अथ'रिटि एयारपर्ट अथ'रिटि अफ इन्डियाया गोनांथि जानाय बायदि दलु साहा बागाननि 3000 बिगासो हा होनो थाखाय थिरांथा लादों जाहाथे बेनि जोबथा लाहार फाहार मिरु केबिनेटआव खालामनो हायो। गुबुन फारसेथिं दिनैनि केबिनेट जथुम्मायाव मिशन बसुन्धरानि सिङाव गं 1200 नखरफोरनो हा रानना होनायनि थिरांथा लानाय जादों। गिबि मन्त्रिया बुंबावोदि दिमा हासाव जिल्लायाव 884 नखरफोरखौ राजा लामानि थाखाय खहा सुफुंसारनो थाखाय आद्रा थालांदोंमोन। नाथाय दिनैनि केबिनेटआ बेखौ गनायथि होदों आरो बेबादिनो दिनैनि केबिनेटआ कार्बि आंलं जिल्लानि लंबाकुआव गोदान मिलिटारि फरायसालि लुफुंनो गनायथि होदों आरो बे फरायसालिखौ लुफुंनायाव 335 कौटि रांसो खरसा जागोन। बेनि गेजेराव 80% मिरु सोरखार आरो 20% रायजो सोरखारा होगोन। दिनैनि केबिनेटआ बेनि थाखाय खुंथायारि गनायथि होदों आरो बिथाङा बुंबावोदि केबिनेटनि गुबुन मोनसे गोनां थिरांथानि सोमोन्दै गिबि मन्त्रिया बुंदों जास्टिस बिप्लब शर्मा कमिटिया मोनसे सुबुरुन होदों दि जेराव माखासे गोनांथार थिरांथाफोरखौ बेयाव आजावनाय जाबावो होनना बिथाङा बुंदों। सा सानजा ओनसोलनि मोनसेल' हासार बानायग्रा कारखाना नामरुप फर्टिलाइजार फेक्टरियाव गिख्रंथाव अर खामदों। हासार कारखानानि एमोनिया प्लान्ट तामिलबा नामरुप हासार फेक्टरिनि थामथि मावफुंनाय इउनिटआव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव गिखांनाय थासारि सोमजिदों। बे अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। थेवब्ला मोनसे रिपर्टआव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथाय एबा गिख्रंथाव अर खामनाय जाब्रबथाया सर्ट सार्किटनि जाहोनाव जादों होननानै सानना लानाय जादों। अरनि गोहोआ ओरैबादि गोहोगोरामोन दि गासै ओनसोला लोगो लोगो गोसोम उखुन्दैजों खोबथे जादोंमोन। अर जोंबाय थानाय अरा दान्दिसे उनावनो गुवार जायगायाव गोसारनो हमदोंमोन। नाथाय अर खोमोरग्रा हान्जानि गोबां अर खोमोरग्रा गारिफोरा गोख्रैनो खामानि मावनायनि जाहोनाव अरखौ दबथायनो हायाखैमोन। जाथायनि उनाव नामरुप फर्टिलाइजार फेक्टरिनि सासे मावख'गिरिया बुङोदि हासार फेक्टरिनि एमोनिया प्लान्टनि कम्प्रेसर न'आव अर खामदोंमोन। जाथायनि उनाव फेक्टरिनि गावनिनो अर खोमोरग्रा बिफान एनडिबि एपिएल नाहरकटिया हादोरसा अर खोमोरग्रा सिबिथाय दुलियाजान अइल आरो तारमेल अर खोमोरग्रा बिफाना थाबैनो राहा लानानै अरखौ दबथायनो हायो आरो बिथाङा बुंबावोदि बे जाथायाव रावबो जखम जायाखै। जाथायनि जाहोनखौ मिथिनो मोननो थाखाय नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। हासार दारिमिननि खहा बेसेबां जादों बेखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै। नायबिजिरनायनि उनावसो गासैबो रोखा जागोन। नामरुपआव थानाय नामरुप फर्टिलाइजार कर्परेसन लिमिटेडआव मोनसे गिदिर अर खामनाय जाथाया ओनसोलावनो सोमोनांथाव थासारि लाबोदों। समबारनि केबिनेट मेलनि उनाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेल खालामनानै केबिनेटनि थिरांथाफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायदों।
बे प्रेस कनफारेन्सआव गिबि मन्थ्रिया बेखौबो अजद होयोदि कंग्रेसआ जुबिन गार्गखौ लानानै गाज्रिसिन रोखोमनि राजखान्थि खालामदों आरो बिथाङा बुंबावो कंग्रेसआ जुबिनजों राजखान्थि गेलेदों आरो बिथाङा जुबिननि उनमोनथायखौ रैखा खालामनो आरो बिथांनि थाखाय न्यायनि थि खालामनो थाखाय खामानि मावदों। जुबिननि सोमोनांथाव थैनायनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि मोनसे सोंथिनि फिननाय होनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङोदि थांनाय दानथामनिफ्रायनो सिद्धार्थ आरो श्याम कानुआ गोग्लैसोनानै दं। बिसोरनि गेजेराव रावबो बेनि सोमोन्दै जेबो सोदोब बाहायाखै। जेलाव माखासे थिसनथायफोरखौ राहा होनाय जायाखै, जेराव उन्दुनो होनाय जायामोन, नांगौ जानाय आदार होनाय जायामोन, थेवबो माखासे मानसिफ्रा दाबो जोंखौ सोंखारियो। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। आथिखालनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? दासान्दि बर'नि माखासे दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नंखाय एआइनि मदद लानानै भिडिअ खालामनानै फेसबुक बा एनि ससियेल मिडिया प्लेटफर्मफोराव स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो बेबायदि एआइनि मददजों नंखाय भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा बुलायनाय, माब्लाबा गाबनाय, माब्लाबा इनाय खालामनायफोरखौ पस्ट खालामबोबाय थादों। बेबादिनो बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ बादियै इउपिपिएल दोलोआ जेननायनि उननिफ्रायनो बायदि बायदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मददजों माखासे दैदेनगिरिफोरखौ पस्ट खालामगासिनो। बेबादिनो फिन आरोबाव हाग्रामा महिलारी आरो प्रमद बर'खौ एआइनि मदद लानानै मोनसे पस्ट खालामनायखौ नुनो मोनदों, जेराव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारीया गोग्लैनानै जोखोम जानाय भिडिअ स्प्रेड जानायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो आसामनि जौगाखानाय मोन 6 हारिफोरनो भारत सोरखारा एसटिनि थामोनथाखौ होमारसिगोन नामा? मोन 6 हारिया एसटिनि थामोनथाखौ मोननाय लोगो लोगो थाखानाय एसटि थामहिनबा बर'जों लोगोसे मोनफ्रोम थाखानाय ट्राइबेल माहारिनि सायाव गोनोखोआरि बिथिंजों गादबगोना रोखासै नामा? नाथाय दिनैनि समावबो बर'नि दैदेनगिरिफ्रा एसटिनि हेंथा माब्लाबाबो गारां दिखाङाखै, बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। नाथाय मानो? बिथांमोना पावारखौ गोमाजानो थाखाय एबा गुबुन हारिनि भट गोमाजानो गिनानै जानो हागौ एसटिनि हेंथा बाथ्रा बुङाखै। नाथाय बुंदों बिथांमोना एसटि होयोब्ला थाखानाय एसटिफोरा खहा जायैबादि एसटिखौ होनाय जागोन। नाथाय माबोरै खहा जाया जानो? जों गोरलैनो नुहुरखायो एबा गोरलैयैनो बुंनो हायो खहा जागोना रोखा। नाथाय दिनैनि राजखान्थिगिरिफ्रा बुंगासिनो जेबो खहा जाया होनना। फिन आरोबाव बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारिया बावैसो सिगां बुंबावदों मोन 6 हारिनो एसटिखौ होयोब्ला थाखानाय ट्राइबेल एसटिफोरा खहा जाया। बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोन दिनैनि थासारिया बबे लामाजों थांगासिनो? हारिया अलखदाव गोग्लैनो थांगासिनो थानाय समावबो जोंनि दैदेनगिरिफ्रा हारिनि बेरेखा बाथ्रा बुंगासिनो दं। बेराफारसेथिं मोन 6 हारिया जुदि एसटि मोनोब्ला अब्ला बिटिआरआव जोंबो शिफ्ट खालामनो हागोन। हाग्रामा महिलारी बायदिनि अनगा कच राजबंशी आदिबासी आहमानो राज खालामगोन। बे बाथ्राखौ बुंदों नब कुमार सौरिनियाया। गवायाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गवानि अपरायाव थानाय मुंदांखा नाइट क्लाब बाय रमिय'आव सनिबारखालिनि मोनायाव अर खामदोंमोन, जाय गिख्रंथावै अर खामनायाव सा 25 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंफोरनि गेजेराव 3 आइजो आरो गोबां गुबुन गुबुन हादोरनि दावबायारिफोर दंमोन। बे अराव क्लाबनि माखासे सोद्रोमाफ्राबो जिउ खोमानो गोनां जायो। हादोरसानि राजथावनि पणजीनिफ्राय फ्राय 25 किल'मिटार गोजानाव थानाय बे क्लाबा दावबायारिफोरनि गेजेराव मुंदांखामोन। फारसेथिं मिथिनो मोननाय बायदिब्ला ओंखाम संग्रायाव गेस सिलिन्डार बेरफ्रुनायनि जाहोनावनो बे जाथाया जादोंमोन। जाब्रबथायनि समाव क्लाबनि गोजौ थालायाव सा 100 सुबुंफोरा मोसागासिनो दंमोन। गाहायाव थांनो नाजानाय समावनो होंगो दोंगो जानायनि जाहोनाव गोबां सुबुंफ्रा जिउ गोमायो। हर गेजेराव अर खामनायनि खौरां मोननाय लोगो लोगो पुलिस, अर खोमोरग्रा हान्जा आरो एम्बुलेन्स हान्जाफोरा जाथायथिलियाव सहैयो। बेराफारसेथिं अर जोंब्लावनाया ओरैबादि गोब्राबमोनदि रैखाथि हान्जाया सिङाव थानाय सुबुंफोरखौ बासायनो हायाखिसै। क्लाबनि सिकिउरिटि गार्ड सन्जय कुमार गुप्ताया फोरमायनाय बायदिब्ला आंनि डिउटिनि समा मोनानि 8 रिंगानिफ्राय फुंनि 8 रिंगासिममोन। मख'नो गोनांदि अरा 11 रिंगानि गेजेराव अर जोंखांदोंमोन आरो हरखाबनो अर जोंब्लावदोंमोन होनना मिथिहोदों। बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजानाय एबा सिनायजानाय फावखुंग्रि, लोगोसे आसाम पुलिस कनस्टेबलआव जब मावबाय थानाय बयजोंबो मोजां मोनजाग्रा रिंकी ब्रह्मआ बावैसो सिगां गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे पस्टनि गेजेरजों गोदानै पुलिसनि इउनिफर्म गाननानै बिथाङा सावगारि फोसावदों। बिथांनि पस्ट खालामनायाव बिथांजोनि पस्टआव गोबां मोजां मोनगिरिफोरा कमेन्ट्स खालामनायखौ नुनो मोनदों।
मणिपुराव आसाम राइफल्स आरो मणिपुर पुलिसनि जथाय अपारेशनाव फिन आरोबाव मणिपुर काछार जिल्ला बर्डाराव आयेन बेरेखायै 50,000 याबा टेब्लेट्स बोखांनो हादों। गोबां समफोराव ड्राग्सनि बेरेखायै अपारेशन खालामबाय थानाय बादियैनो फिन आरोबाव टयटा फर्च्यूनार गारियाव सिग्रोमनायाव पुलिसा गारिनि मोनसे थाखोमानाय खथानिफ्राय टेब्लेटफोरखौ बोखांनो हादों। टेब्लेटफोरनि लिरथाया 5.184 किल'ग्राममोन। पुलिसा फोरमायथिनाय बादिब्ला जब्द खालामनाय टेब्लेटफोरनि बेसेना 12.50 कौटि रांसो जागोन। फारसेथिं पुलिसा सिलचर रानीगढ़आव होबथानाय मुवा जगायनायनि दायाव सानै साप्लायार एबा फालांगिरि राजिब हुसेन मजुमदार आरो जहार आलम मजुमदारखौ खादों। हमजानाय सानै सुबुंखौ दासान्दि जिरिबाम पुलिस थानायाव सोंथि खालामगासिनो दं होनना मिथि मोनदों। बांलादेशनि शेख हासिनाया भारतआव आश्रय लानाया आबुङै बिथांनि गावारि थिरांथा। सम आरो थासारिफ्रा बिथांखौ भारतआव थानो थाखाय नारसिनदों। मख'नो गोनांदि मिरु मन्त्रि एस जयशंकरआ बे बाथ्राखौ मोनसे सोंथिनि फिननायाव बुङो दि हासिनाया भारतआव बेसे गोबाव थागोन। जयशंकरआ बुंबावोदि हासिनाया भारतआव थानाया मोनसे सेन्सिटिभ आयदा। मोनसे जर'खा थासारिजों मोगा-मोगि जानानै शेख हासिनाया भारतआव हाबदोंमोन आरो दिनैसिम बेयावनो दं। सम आरो थासारिनि नारसिननायनि थाखाय बियो भारतआव दं होनना बिथाङा बुंबावो। बेनिखायनो बिथाङा भारतआव माखासे सान थागोन ना थाया ना बेनि बांसिन सम थागोन बेयो आबुङै बिथांनि गावारि थिरांथा होनना मिरु मन्त्रि एस जयशंकर बिथाङा बुङो। बारग' गाहाय मन्त्रि शेख हासिनाया बांलादेशआव सुबुंफोरनि रागा जोंनायनि बोलि जानानै हादोरनिफ्राय खारलांनो गोनां जादोंमोन। बांलादेशनिफ्राय खारबोनाय हासिनाया गोबां दाननिफ्रायनो भारतआव आश्रय लागासिनो दं। भारतआव आश्रय लाबाय थानाय 78 बोसोर बैसोनि हासिनाखौ बांलादेशनि मोनसे स्पेशेल ट्रिब्युनेला सिगांनिफ्रायनो थैनायनि साजा फोसावदोंमोन। थांनाय माखासे साननिफ्राय बिरखंफोरखौ बन्द खालामनायनि जाहोनाव बिरखं गाथोनाव दावराव-दावसि जानायनि उनाव इन्डिग'आव सनिबारखालि माखासे सुबुंफोरा बुंदों दि बियो दावबायारिफोरखौ गावसोरनि थांखिसिम सहैनो थाखाय गावनि 95% नेटवर्क कानेक्टिभिटिखौ लाबोफिननो हादों। मख'नो गोनां बाथ्रा दि एयारलाइन्सआ बुंनाय बायदिब्ला जों बुजिदों जोंहा दासिमबो गोलाव लामा थांनांगौ दं, नाथाय जों जोंनि ग्राहकफोरनि फोसावथायखौ थामहिनबा फोथायनायखौ लाबोफिननो थाखाय सम्भाबना दं। आरोबाव निमाहा बिनानै इन्डिग'आ बुंदों दि जों जोंनि गासैबो बाहागोदारि आरो सोरखारि एजेन्सिफोरखौ बिसोरनि अरायसम हेफाजाब आरो दैदेननायनि थाखाय साबायखर बावो। मख'जाथावदि जों जोंनि कास्टमारफोर आरो मावफारियाफोरखौ बे गोब्राब समाव बिसोरनि धैर्य आरो हेफाजाबनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर बावो। 31थि बड'फा हादोरारि सना काप जोलुर बादायलायनायनि जोबथा गेलेनाया अदालगुरि स्टेडियामाव जानानै थांबाय। जोबथा बादायलायनायाव मोननै गोहोगोरा हानजा बारहुंखा एफसि आरो गारवाल हिरुल एफसि बिथांमोननि गेजेराव जानानै थाङो। मोन्नैबो गेलेनायाव थामहिनबा मोन्नैबो हानजानि गेजेराव 3 गलाव ड्र एबा समान जायो। बेखायनो ट्राइब्रेकारनि मदद लानो गोनां जादोंमोन। ट्राइब्रेकार जोबनायाव बारहुंखा एफसिआ गारवाल हिरुस एफसिखौ 4 आरो 3 गलाव फेजेनो। देरहानाय हानजानो सनानि ट्रफिजों लोगोसे 50,000 रां आरो जेननाय हानजानो ट्रफिजों लोगोसे 30,000 रां होनाय जायो। बे जोबथा गेलेनायाव इएम प्रेस मोसाहारि, लोमस्राव दैमारिजों लोगोसे बुंथिगिरि त्रिदिप दैमारि लोगोसे बिटिसिनि डिप्युटी चिफ रिहन दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। अरां दख'रा एबसुआ मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायनाय मेल खुंदों। अरां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरखौ लानानै आसाम सोरखारा मोन 6 जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायनि ग्रुप अफ मिनिस्टारफोरनि रिकमेन्डेशननि सायाव मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां अडिट'रियामाव नब्लां गेलाबिलाव सावरायमेल जानानै थाङो। अरां दख'रा एबसुनि मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों सावरायमेलाव ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै, सांग्रां नोगोरारि आरो फोरोंगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि आरो गामिनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लायो। मेलाव आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिफोरखौ नोजोर बोनानै गुवारै सावरायलायनाया जानानै थाङो। मेलाव बाहागो लानाय अरां ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरा आसाम सोरखारा मोन 6 जौगानाय हारिफोरनो एसटि होनो नागिरनायखौ गोथौयै जिंगा सिदों आरो बर' हारियाव गोहोम गोग्लैगोनखौ बयबो सावरायज्लायो। गमामायैनो मोन 6 जौगानाय हारिफोरा जुदि एसटि मोनमारोब्ला बर' हारिया गासैबो बिथिङाव खहा जागोन, बेखौ फोरमायो अरां ओनसोलनि मेलेमजिबि, सानसुमै आरो सांग्रां नोगोरारिफोरा। अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'साया मेलाव बाहागो लानानै
मेलेमजिबि आरो सानसुमैफोरजों गुवारै सावरायज्लायो। जुदि मोन 6 जौगानाय हारिफ्रा एसटि मोनमारोब्ला बर' हारियाव गासैबो बिथिङाव गोहोम गोग्लैगोन होनना बुङो अदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि बिकास बड'सा बिथाङा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।